जुदि आं बुङो नोंखौ मोजां मोनो होनना, नोंबो जानो बुंगोन आंबो मोजां मोनो होनना। जुदि आं बहाबा गोग्लैयो, अब्ला नों जानो मददनि थाखाय आखाइ फोलावहरगोन। खन्थाइनि मुं नों जानो बुंगोन मोजां मोनो होनना। खन्थाइखौ लिरदों बिथां मनि सरगयारि। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। जुदि आं बुङो नोंखौ मोजां मोनो होनना, नोंबो जानो बुंगोन आंबो मोजां मोनो होनना। जुदि आं बुङो नोंनि बै गामियाव खालि नोंखौल' नायनो थाङो, नोंबो जानो बुंगोन आंबो बेनिखायनो नोंखौल' नेनानै थायो। जुदि आं माब्लाबा गाबो, अब्ला नों जानो मिनिस्लुनायनि जाहोन दिन्थिगोन। जुदि आं बुङो नोंखौ लानानै गोबां सिमां सुजुदों जिउआव, नोंबो जानो बुंगोन आंबो गोबां सिमां सुजुदों नोंखौ लानानै। जुदि आं नोंखौ गोसोखांनानै माब्लाबा फन खालामो, अब्ला नों जानो आंजों रायलायगोन। जुदि आं बुङो आंनि बे मिनिस्लुनाया नोंखौ नुनानैल', अब्ला नों जानो बुंगोन बेनिखायनो आंनि खाथि खाला थायो जेब्लायबो। जुदि आं बहाबा गोग्लैयो, अब्ला नों जानो मददनि थाखाय आखाइ फोलावहरगोन। जुदि आं बहाबा गोग्लैयो, अब्ला नों जानो मददनि थाखाय आखाइ फोलावहरगोन। जुदि आं बुङो आंनि बे खन्थाइफोरखौ नोंनि थाखायल' सुजुयो, अब्ला नों जानो बुंगोन बेनिखायनो खनले खनले खोनासङो बेखौ होनना। जुदि आं माब्लाबा नोंनिफ्राय गोजानाव थाङो, जुदि आं माब्लाबा नोंनिफ्राय गोजानाव थाङो, अब्ला नों जानो आंखौ गोसोखांगोन। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।